फाग्ला बुरजा जाखाबायलै नै नायदो बा मा रोखोमै नायदो नै वाव फाइनालि नोंथांमोननो दिन्थिबाय आं दिनै वाव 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 नायदो बेसे बुरजा वा फुरा नै बिथिंबो नाय नैथिंजायबो वाव हाय लोगोफोर गुड इभिनिं नै दिनै फिन खनसे आङो गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव दान्दिसे सम नुजाफैबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ गिबियावनो गासैखौबो आंनि चेनेलाव बरायना लागोन नाथाय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन ओमफ्राय आङो दिनै मा भिडिअ लाबोदों होनना बुङोब्ला नैबे आंनि बेकग्राउन्डआव नोंथांमोनाथ' नुखादों नारिखल बिफाङानो गोजाखा आरो गोबां आङो भिडिअ लाबोनायनि सायाव गोबां माने बे नारिखल बिफांनिनो बागानखौ बांसिनानो नुनाय थाङो बेनिखायनो सानबाय मा आङो दिनै नोंथांमोना दिनै नारिखलनि फिथाइ जिथुनाखि 20 बिघा हानि नारिखल बेसेबां फिथाइ जागोन हाननानै जमा खालामोब्ला थिग बेखौनो आङो नोंथांमोननो बे दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आङो शेयार खालामनो होनना सानदों आरोना टटेलि नारिखलाथ' बेयाव 20 बिघा बायदि दङ आरोना मथ'थे 20 बिघा सामथिं आरोना बेफोरबायदिनो 1-2 बिघा खम बाराबो थानो हागौ बेयाव माने बेसेबां नारिखल फिथाइ सफैगोन दिनै नोंथांमोननो बेखौनो आङो दिन्थिनो नागिरदों आरोना ओमफ्राय दिनैथ' हाजिरा होखादों नालाय माने नारिखल हाननायनि हाजिरा होदों जिथुनाखि हा बिगुमा जिथुनाखि नारिखल बिगुमा बिथांमोना माने हाजिरा होदों नालाय बेसेबां मथ'थे नारिखल जागोन खै ट्रेक्टर जागोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायना लादो आरोना आङो हानायमानि एसे दिन्थिगोन रोगा जोबजासिम दिन्थिनो हायाब्लाबो माने % रोगानायहालागैबाबो आङो दिन्थिनो नाजागोन आरोना माने समनि आंखालाव आङो गासैबो रोगाखांनायसिम दिन्थिनो हायाबो जानो हागौ बेनिखायनो माने जेसेबांखिनि रोगानायखौ आं दिन्थिनो हायो बेखिनिखौ आं नोंथांमोननो दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिनो होननानै आखायाव लाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांना होबानो जाबाय बेजों लोगोसेनो दिनै सोरबाफोर आंनि पेजआव गोदानै फैदोंब्ला प्लिज फल' खालामना होदो बेजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट्स खालामना होबानो जाबाय ना बर'जों बर' ओमफ्राय इउटुबाव नायदोंबा इउटुबखौबो साबस्क्राइब खालामनो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अन खालामना लाबानो जाबाय आरोना लाइक कमेन्ट शेयार गासिबो खालामना होबानो जाबाय आरोना आसा खालामबाय आंनि भिडिअखौ नायजोबना होगोन नोंथांमोना थ'दो बिदिब्ला नोंथांमोन नायलांबाय थादो लामानि नुथायखौ नायलाय लोगोफोर अयथासार मा साइसनि नायदो मा रोखोमनि नाय बरिया नुखायो एकदम अयथासारसो बरियाबो नुयो लोगोसे ओमफ्राय हारसिं हाला थाबायनोबो एसे गिथावना नुखायो लामाखौनो बोरैबा मोनसे नुखायो एकदम जिब जुनार हान्थिग्रा थाबायथिंग्रा लामाफोर बायदि नुखायोना नायदो मारै नुदों ओमफ्राय दाउराइफोरखौथ' एभेलेबेल नुखायो बेयाव दाउरायाथ' ओइ नै बेयावबो दंखायो खाथियाव थांबा गिगोन आरोना बियो नुहुरस्लाबनाय नंला नै ओइ एसे लान्जायखौ नुदोंमोन बेफोरबायदिनो नायदो बा सोर थाबायनो गिया जानाय बेफोरबायदि लामायाव हारसिं हालानो गिखागोन जायोबाबो बेफोरबायदि लामानि भिउआ आरोना लामानि भिउआ नायदो नै फारसेखालि बेफोरबायदि ओइ दाउराइ मासे खारबाय थादों बिथिंबो एसे नुहुरो गोसोम नुहुरबाय बारा सिनायस्लाबला दाउराइ मासे थांबाय दं बिथिंजायबो बेफोरबायदिनो ओमफ्राय आङो दायो थांगासिनो दङ जिथुनाखि कक'नाट बागानाव जिथुनाखि नारिखल बागानाव आरोना थांबाय दं नोंथांमोननो दिन्थिनि र' हानायमानि नोंथांमोननो लोगोफोर आं थाबायनायजों लोगोसेनो लामानि नुथायखौबो एसे नायना लादो नै उनथिंगालि ओरै नुदोंना लामाया नै बिदिमोन आं एसे दहाय दिन्थिनाया ओमफ्राय आङो दायो थांबाय दङ जिथुनाखि आङो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरनाय आङो बै फारसेनिफ्राय फैबाय आरोना बै फारसेनिफ्राय माने एसे सिगाङाव थांदोंमोन ओमफ्राय बिथिंजाय आङो जेबो भिडिअ लानाय थांदिया आरोना ओमफ्राय जायखिजाया आङो नैबे गेटनिफ्राय एन्ट्रि जानानै सिदा नोंथांमोननो दिन्थिदिनि आरोना नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आं मा दिन्थिनो नागिरदोंमोन बेखौ थारैनो नोंथांमोना नुगोन आरोना आङो दायो दिन्थिनि दसे उनाव नोंथांमोना दसेल' नेबावदो ओमफ्राय आङो डाइरेक्टलि दिन्थिदिनि आरोना दायो थांगासिनो दं आं लोगोफोर मानो होनना बुङोब्ला एसे ओइथिंजायसो नालाय दावखोथारनानै मथ'थे ओरैजाय लेफ्ट साइडजा मोनसे थांनाय लामा मोनगोन बेजों थांनानैसो मोनहैगोन नालाय जिथुनाखि भिडिअ बानायनानै हारदस मानो होनना बुङोब्ला माब्लाबा दिन्थिबाय थायोना नोंथांमोननो बिनि जिथुनाखि नुथायखौ नुहैनो थाखाय एसे गोजान दंबावो आं माने दायो सिदा लामानिफ्राय फैदों माने रुम साइडनिफ्राय फैयाखै लामानिफ्राय फैदों नोंथांमोननो दिन्थिनो होननानै आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय नायबानो मिथिगोन आरोना मा रोखोमै नोंथांमोना दिन्थिगासिनो दं दायो आं थांबाय दङ दसे उनाव नुनो हागोन आरोना थ'दो बिदिब्ला नोंथांमोन नायलांबाय था नै लोगोफोर लामाया बेफोरबायदि बिथिंजाय थांबाय मोनसे दुखानाव थांबाय ओमफ्राय नै बिथिंजाय थांबाय जोंनि जिथुनाखि फार्माव हाबनाय ओमफ्राय नै बेफोरथिंनो बागाना टटेलि बागाना बेफोरथिं दंजोबो ओमफ्राय नै आङो बे लामाजों फैदोंमोन नोंथांमोननो दिन्थिनो होननानै बे लामाजों फैदोंमोन बै लामाखौ एसे दिन्थिहैबाय नोंथांमोननो नैबे लामाखौहाय ओमफ्राय आङो दायो हाबगोन नै बिथिंजाय हाबनानै फुरा दिन्थिहैदिनि आरोना नोंथांमोननो लोगोफोर आङो दायो बागान सिङाव हाबबाय जिथुनाखि नारिखल बागानाव नुनो हादों नोंथांमोना आंनि उनथिंगालि नाय नारिखलनि बागानखौ नुनो हागोन ओमफ्राय नै बिथिंजायबो नाय टटेलि बिथिंजायबो नुनो हागोन ओमफ्राय नैथिंजाय फार्मा बेक साइडआव थाबाय ओमफ्राय आङो दायो अलरेडि मथ'थे हाबफैखाबाय आरोना बिथोराव माने नारिखलनि फार्माव आरोना माने बागानावहाय ओमफ्राय नोंथांमोना दिन्थिदिनि आरोना बेसे बुरजा ओंखारखो नारिखला नोंथांमोना नुनो हासिगोन दायो ओमफ्राय आंबो नायनोसै आरोना
20 बिगानि जिथुनाखि नारेंखल फिथाइथ' बेसेबां जाया बयबो मिथिया आंबो मिथिबावासो आं नायनायजों लोगोसेनो सानबायमा नोंथांमोननोबो एसे शेयार खालामदिनि आरोना बेनिखायनो नोंथांमोननो आङो दिन्थिनो फैबाय आरोना दिनै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरोना बेसे बुरजा ओंखारगोन फट' बिदिब्ला दिन्थिलांबाय थादिनि नैबे साइडनिफ्राय थांनि र' दिन्थिनि नोंथांमोननो मा रोखोमै नै बिथिंजाय एसे गोजौनिफ्राय दिन्थिनो नागिरदों आङो नारेंखल बुथुमनायखौ नै नुबायना ट्रेक्टरा नै बैनो आं जुम खालामनानै एसे दिन्थिबाय नोंथांमोननो नुबाय दा बेखिनियानो ट्रेक्टराव लडिं खालामदों आरो मथथे जमा खालामदों आरोना बरियासे नै बिथिंजायबो मथथे बिथिंजाय एकदम हाजिराफोरा हिन्जावफोर हौवाफोर जिथुनाखि ट्रेक्टराव लडिं होनाय जायखिजाया नारेंखल फिथाइ हाननायब्लाबो हिन्जावफोर हौवाफोर गासिबो मावजोबखायो बिसोरनाबो जोंनि आसामनि बायदिनो ओमफ्राय नै बिथिंजाय नायदो नुथाया ओइ नै बिथिंजाय मथथे बिथिंजायबो फिसा फिसा नारेंखल बिफां दंसोयो देराखै बारा मोजां ओइ नै रोमै नुदोंना बै बे नैबे देरहांबाय बिथिंजायबो साननैसोनि उनाव बेबो गोजौसो जासिगोन र' नै बिथिंजायथ' बोरायजोब्बाय नारेंखला एकदम बेसे गोबाव जाखो हिसाब गैला बोरायजोब्बाय नै बागाना नै इफोरनो गोजा गासिबो ओमफ्राय हानायमानि दिन्थिगोन बागानखौ बेसेबां बुरजा ओमफ्राय नै बिथिंजाय नायदो नै बिथिंजायबो नाय वाल होजोबनायमोन बे वाल बाउन्डारिनिफ्राय बैथिंजाय बेलेगनि जाहैबाय ओमफ्राय हैथिंजाय नै एकदम नायदो वाव फुरा माने बेफोरबायदि ख्रि बागानजों बोरै नुदों जा समायना नुखादों माने एलबाम शुटिं खालामनो हामदो बरियासे माने एलबाम शुटिं लानो हामदो आरोना मिउजिक भिडिअफोर ओमफ्राय नै बिथिंजाय नायदो ओरैजाय खनसे बागानखौ नायफिननि नायदो दिन्थिगासिनो नाय बेफोरबायदि ओमफ्राय बै नुहरदोंना बिथिंजाय गुबुन मोनसे जिथुनाखि नारेंखल बागान बाव आरोना ओमफ्राय नैबे गेजेरनिया भिन्दि बागान गोजा गासिबो भिन्दि आबाद बिराद मावदों बेयाव मानो होनना बुङोबा जिखुनु आबाद मावब्लानो जायो आरोना बिसिनाव माने दैखौनो नांगौ बायदि होबाय थाखायो नालाय बेनिखायनो जायो आरोना नङाबाथ' हाया बिराद गोरा ख्राव माने अन्थाइ गोजासो आरोना अन्थाइ बाला सेरेब बेफोरबायदि गोजा नै बानलुआबो जोंना ओमफ्राय जाबाय आरोना बरियासे थायफिनबाय थैसिगोनसो सानदोंमोन आं थैयासै ओमफ्राय नै नायदो ख्रि थायफिनजोब्बाय आरोना ओमफ्राय राहांजोब्बाय नै बेफोरो बानलु गुफुर बै बोरदोना नैबे बानलुआनो आरोना बियो बरिया नायदो बाराबो जि सिउ बारदों एकदम अयथासार बार माने बे मास मोननैया रेगुलार बार बारगासिनो दंखायो ओमफ्राय मा होनबावनो आरोना बारनि खोथाखौथ' ओमफ्राय नैबे लोगोफोर बेखौ जोङो उन्दै समाव गेलेनाय समाव ओंखाम ओंख्रि गेलेनाय समाव बाहायोमोन आरो बेफोरबायदिनो बिनि फिथाइखौ जायोबोना खायफाया मिथियोबो जानांगौ खायफाया मिथियाबो जानो हागौ बिनि फिथाइखौ जायोना मोजां नायना लालाय बिफांखौ बिनि फिथाइखौ जों जायोमोन ना माने एसे गय सुपारि सावफ्लेनाय बायदि मोनजानो नागिरो एसे फिथाइखौ गोसोम जायो मोनाबाथाय माने गोथाङैनो थायो आरोना ओमफ्राय नै बिफांखौ मोजाङै नायना लाबाव ओमफ्राय आं बायदि सोर बेफोरबायदि मोनजाफेरदों बे फिथाइखौ ओमफ्राय जाय बिथांमोना उन्दै समाव गेलेनोबो मोनदोंमोन बे बिबारजों बे फिथाइजों ओंखाम ओंख्रि उन्दै समनि टाइमाव आरोना ओमफ्राय बेखौनो सोरबाफोर गेलेफेरनो मोनदोंबा कमेन्ट खालामदो ओमफ्राय जिथुनाखि मोनजादोंना मोनजायाखै बेखौबो कमेन्ट खालामनो हागोन आरोना आं बिसोरनिया एकदम नारेंखल बिफांफोराव नै बेफोरबायदि दै होआबानो खामानि होआ नायलाय पाइपनिफ्राय दै होलायनांगौ जायो नै बिसोरनिया नै जोंनियावथ' बेफोरबायदि दैनि जेबो गोनांथियानो गैया बिसोरना माने जायगायानो खरान नालाय अन्थाइ बाला हा गोजा नालाय नै बेफोरबायदि पाइप फिटिं खालामना होयो पाइप फिटिं खालामना होदों नै बेफोरबायदि नै जिबाय बेयाव ओमफ्राय नायलाय बे साइजनि गोजा जेरैबो नायो ओरैबो बिदिनो नुगोन नै नाय बिथिंजायबो नै जेरै नायो बिथिंनो एकदम नारेंखल गुदियाव खालि दै होनायल' नुगोन आरोना खरान नालाय नारेंखल बागाना नै बेफोरबायदि बागानावथ' गोबां खिथाखाबायानो आं दहायनिफ्रायनो खिथागासिनो दङ ओमफ्राय नै बेयावबो नायदो दैयानो होदों नैबे फांसेयावबो होनानै उसिलायबाय नै लोमलायलायबाय नै नायदो बिलो जालायलायबाय नै एकदम बेफोरबायदि दै होआबा खामानियानो होआ बिसोरना दै मथथे सप्तासेसो होआबाथाय माने थैनोबो हागौ आरोना बिथिंजायनि नारेंखल बिफाङा फाग्लासो नै दंफांआबो बार गोजौखालाय अयथासार गोजौखा नै बिथिंजायबो बेसे ओंखारदों नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं आङो 20 बिगानि जिथुनाखि नारेंखला नै गोरानफ्रा नै बेफोरो लांनो हायो जिथुनाखि गोरलै थायोना गोरलैया मथथे राननानै बेफोरबायदि जाजोब्बाय लाङा नालाय बेखौ गारना गालाङो दिरुं बानायनायनि खामानियाव सलायो ओमफ्राय आरो रोगान दंबावो नै बिथिंजाय नायदो बेखिनियानो आरोना पुरानि बेखिनियानो ओंखारदों 20 बिगा जिथुनाखि बोरायबायबो ना नारेंखला ओंखायनो बोरायनायखाय बारा गैबांला आरोना माने एसे खमायनो हमबाय दंफांफोरा नुवाखै नै थेंगनसो गासिबो नै बोरायबायना बेबा बेसेबां बोसोरनि जाखोमोन मथथे आंथ' मोनफैनाया दाथ' देग्लायजों 2 बोसोरल'सो जादों आङो ओमफ्राय नै नायदो बेफोरनो गोजा आरो फिथाइया मथथे ट्रेक्टरजों रोगागासिनो दङ आरो एसे दंबावो सफैबावगोन ओमफ्राय
दा जेसांखिनि सफैबाय एसांखिनिखौ आं दिन्थिबाय आरो नायदो नारिकलनि प्रफिट बेसेबां मोनगोन बुंनो हाला बेखौथ' गोबां ओंखारदों आरो ना नायदो पुरा नैफोरथिं नारिकलानो गोजा गासिबो आङो सारिगिदिं देखायबाय आङो नैबिथिंजाय नायदो पुरा नारिकलानो गोजा नुबायना नैबिथिंजाय पुर बेनिफ्राय लानानै बेनिफ्राय आरो ना ओमफ्राय हौरैखालि नैबे अफिसनि हायथिंजाय माबा दंबावो आरो ना मा होनो आरो बागान मोनसे दंबावो बेयो मथथे 10 बिगानि आरो ना नैबे नुनायखिनिया 10 बिगानि आरो 10 बिगानि नारिकल थाइसेयावनो 25 थाखा मोनबाबो गोबां नङा होमबा लोगोफोर गोबां आरो ना नै मबाइलावसो एसे खम नुदों जानांगौ मथथे गोबां दं आरो बेयाव गैयाबाबो मा होनो आंनि नुनायावथ' मथथे बेयाव 7 ट्रेक्टर दं आरो बेयाव 7 ट्रेक्टर पुरा दंखायो बेयाव ओमफ्राय दंफांफोरा नै बिथिंजाय बागानफोराथ' गोबां दंखायो नोंथांमोना सिगांनि भिडिअ'जोंबो गोबां नुबाय ओमफ्राय हौरैजाय गालि मथथे 10 बिगासोनि लाबोनो दंबावो बेखौ लाबोबावगोन आरो ना लाबोबा मथथे आरो 7 ट्रेक्टरसो फैयोबा टटेल 14 ट्रेक्टर जागोन आरो ना थाइसेयाव मथथे मा होनो 20-25 थाखा मोनबाबो गोबां फैसा आरो ना नैबिथिंजाय लामाया नैबेनिमोन ओंखारलांग्राया